खुलुमबाय आंनि मुङा मिसेस उदांस्रि नार्जारी आङो दा 4 नं बावखुंग्रि समस्तियावहाय टिएमसि दलनिफ्राय टिकेटखौ मोनफुंबाय। टिकेटखौ मोनफुंनायनि उनाव नोंथाङा गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआव जोबोद गोजोनखौ मोनदों जे रायजोनि थाखाय आङो इयुन जेनेरेसननि थाखाय जौगाथिनि मावनो खाबुखौ आङो मोनबाय। नोंथाङा टिकेट मोनखांनानैहाय जायनाखि बिसायख'थि गेलेसिगोन बे बिसायख'थि गेलेनायावहाय रायजो राजाखौ माबायदि अनसायनाय मोनगोन होननानै आङो फोथायनाय दङ जोंनि बे बावखुंग्रि समस्तियाव थानाय बिभिन्न जनजातिनि आइ आफानि अनसायनायखौ मोजाङैनो मोनगोन। जे नोंथाङा बिसायख'थि फोसावनायफ्रावहाय माबायदि रायजो राजाफ्रा बाहागो लादों? आंनि बिसायख'थि फोसावनायाव पार्टिखौ नायाजासे जे आंनि इयुन जेनेरेसननि फारसे मावबोबाय थानायनि बेकग्राउन्डखौ नायनानै गोबां आइ आफाया आंखौनो हास्थायदों। नोंथाङा देरहाखांनायनि उनावहाय माबायदि ओनसोलनि थाखाय जौगानायनि थाखाय माबायदि मावनो थांखि लादों? आंनि थांखिया बेनो आइ आफानि सहाय मददजों देरहाखांनाय लोगो लोगो जोंनि बे बावखुंग्रि ओनसोला माखासे जौगाथि बिथिङा गोग्लैसोनानै दङ। बिनि थाखाय आङो जौगाथिनि खामानिखौ मावगोन आरो गोबां लाइमोनफोरनि थाखाय आङो जौगाथिनि खामानि मावगोन। माखासे एडुकेसन पारपसाव जौगाथि थानाय फिसाफोर, स्पर्टस पारपसाव जौगाथि थानाय फिसाफोरनि थाखाय आङो आसाम एसेम्ब्लियावहाय बेखार समस्याखौ सुफुंनो थाखाय डिमान्ड खालामनानै इयुन जेनेरेसननि थाखाय आङो डेभेलपनि खामानि मावगोन। नोंथाङा बावखुंग्रि बिजाबावहाय बबेबा राजखान्थि दोलोआ नोंथांनि देरहासाराव हेंथा होगोन नामा? जायखि दोलोआनो हेंथा होनो फैया मानो आंहा बाहाय गिनांगौ गैया, सोरखौबा सोंखारिनांगौबो गैया। टकन केन्डिडेटफोरनि बिखयै डिसकास खालामनानै ओइबार आइ आफाया मैल'बान भटखौ खुनु बेखाराव थांहोनाय नङा। 100% आसा दं आंखौ 10% सहैहोगोन आरो रायजोनि जौगाथिनि मावनो थाखाय जे बाजेटनि सायाव डिमान्ड खालामना आंखौ स्कप होगोन। नोंथांनि जायनाखि बियाब बे बियाबावनो सानै आइजोफोराबो बियाब हिसाबै गसंदों। दा बेनि सायाव मा बुंगोन? माने गणतान्त्रिक हिसाबै बयहाबो समाजखौ सिबिनो थाखाय ओंखारबोनो अधिकार दं। बेहाय आङो बिथांमोनखौ गिनांगौ गैया, गाज्रि रावजों सोंखारिनांगौ गैया। नोंथाङा सासे बिजाथि हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिखौ माबायदि जाजालांनो लुबैयो? बाहाय आङो सासे बिजाथि हिसाबै खावलायनो सानो खुनु बाहाय दावराव दावसि हांगामा गैयाजासे साइलेन्टैनो बे बिधान सभानि इलेक्सना जाफुंलाङो। नोंथाङा माला नमिनेसन गथायगोन? आंनि नमिनेसना गाबोन 12ता बाजियावहाय जागोन। नमिनेसन गथायनायजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनो सानो दिनैनि दिनाव? आं बेखौनो खावलायनो सानो साफ्रोम आइ आफा आरो बिभिन्न जनजातिया जाहाथे एबाराव आंखौ 10% सहैनो खाबुखौ होयो आरो रायजोनि जौगाथिनि बिखयै जे आं थांखि लादों बेखौ मावफुंनो खाबुखौ होयो। आंहाबो फोथायनाय दङ गोबां केन्डिडेटनि गेजेराव डिसकास खालामगोन। इयुन जेनेरेसननि थाखाय बेकग्राउन्डआव सोर माबायदि मावबोबाय थादों बेनि प्रुफखौ आइ आफाया डिसकास खालामगोन।